गुड मर्निं सनाफोर आंनि एन हाउस ब्लगाव गासिखौबो आंखौ सापर्ट होग्राफोरखौ गासिबो बरायना लाग्रोबाय सनाफोर आंनि गोसो गोरबोनि अननाय जासिहरबाय अननानै जोबजासे नायलांगोन होननानै आसा थाबाय सनाफोर सापर्ट होग्राफोरनिसिम सनाफोर आं मा लाबोदों जोगोनार बिजौ लाबोदों नै जोगोनार फुलकफि भाजाया मोनबायानो नै सनाफोर हेल' सनाफोर आं थिनालियाव थांब्रबनो नागिरदों मोनसे फिसा खामानि दं नालाय ओमफ्राय ओंख्रि ओंखामा आदुरा जानानै थाबाय आरो माने मोनजोबासै कफि आलु भाजायाल' मोनबाय ओमफ्राय दा फैनानै संफैसै सनाफोरा दा फिसाजोआबो गलायगोन नालाय हास्लाबा जादों ओंखायनो थांगोरसै सनाफोर फिसाजो गिदिरजों आंजों नुवाखै लेखा बानायफैदोंमोन बानायखांबाय सनाफोर थांफिनसै दा थिनालियाव आंनि बिबोनांनाव हाबफैदों नै सनाफोरा आंनि बे फंबाय दुइसिननि न'आव ड्रयिं रुमखौ माबायदि साजायना दोनजोबदों नै माबाजोंनो गार्डेनजोंनो फुल बायदिसिनाजोंनो आरो बुंजोबनाय नैबे जोंनि आफा दारि गोनाङा आंनि आफा ओमफ्राय नैबे जोंहानि बिबोनांनि बिफा आरो बै सासेया बे दारि गैयिया जोंनि बिबोनांनि बिफामोन आं एसे खेबनोसैहाय नोंसिनि गार्डेनखौ खेबसां आदर लाबासो जायो बेफोरबो ओरै जेरावबो गार्डेन जोब नै ओरैबो गार्डेन जोब जेरावबो गार्डेन नै माबा दं बानलु थफा खोमाहाय बियो नै बानलु थफा एल'भेराया जि सुवा बोरैबाथार नैबेखौ मोजां मोनो आङो स्ट्रबेरि नैबे फुला नै रिजि बियो नै बियो बे लाइया गिदिर जारासो मोजांहाय माबासो बोरैबा गुफुर आलदा नुबायथ' आरो माबानि फंबाय दुइसिन थिनालियाव दसे हाबफैदां नुथारैखाय गोबाव जाबायमोन ओरैबो गार्डेन जोब बिबारफोरखौ फसायना खेबना लाबाय आं सनाफोर थिनालि बेखौ बिराद मोजां किउट मोनो आङो नैबे स्टेन ओमफ्राय नैबे लाफिं बुद्धा ओरैबायदि मोजां मोनो आङो मारै बायनोबा माबाफोरखौ न'फोरखौनो फोसाबनो हायाखैबालाय माथो फैसा थाखाफ्रानो माबानो हाया मिलायनोनो हाया गोसोआलाय सानो बायगौ देलायहोगौ माबाफ्रानो मिलाया मिलायबाथाय बायगोन र' होननाय जानोसै सनाफोर थांनो ओंखारबाय दसे इउटुब चेनेल नामा फिसाजो सालायनायाव गाखोनाय सायाव दोनसै मा सायाव दोनदो दे सफैबाय सनाफोर सफैबाय आरो नै दा सासेखौ लायनांगौ नालाय बावनो दोनखाबाय गारिखौ
ओंखाम संलाङाखैमोन सनाफोर आं ओरैनो फुलकबि आलु भाजाल' खालामलांदोंमोन ओंखाम जाननोसै ओंखाम जानखांनानै आरो दा फिसाजो उन्दैखौ लायनोसैलाय सनाफोर फिसाजो गिदिरना दिनै एगजाम गैयामोन नालाय लांफादों आरो आं बिमानैनावथ' हाबबोबाय बिमानै उन्दैनाव ओमफ्राय जोंनि फंबाय दुइसिनाव आरो ओंखाम जादो मिरामिसबाबो होन्दोंमोन दिनै बिस्थिबार ना ओमफ्राय हनै सासे स्कुलाव दं बोरै ओंखाम जाबोजानो आलासिफोरखौनो मोनजाहैलाहाय सनाफोर स्कुल माबा मोनसे दिगदार जाबाय थायो आजादि आलासिखौनो मोनजाला देनां फिसाफोर देरस्र'बासो आलासि जाहैनोसै फिसाफोरखौ गुमबाय थानांगौना दा आबा सना न' नेदों जोंहा आयौ आयौ रागाया होनथारबायहाय हरे रामा जोगोनार बिजौखौ एवबाय नै सनाफोर आलु एसे होबाय आङो खामनो नागिरबावदों टमेट' एसे होनि सनाफोर टमेट' अर फिसा होनानै माबानोसै गोदौबाय नै टमेट'आबो सनाफोर नै बेखौ एसे होनि बेखौ एसे टमेट'नि माबाया खारथोंसै माबाबायानो नै दै एसे होनोसै थौसि सुस्रानानै थौसियाव देनाय माबाफोरखौ आरो एसे सिदोब गावनि माबा फ्लेभारा ओंखारथोंसै टमेट'ना दिनै ओंख्रियानो माबासो जाजोबगोन सनाफोर मा होनो ओंख्रि बिदै गैयिसो जाजोबगोन नै नैबेबो फाजायाबो बिदै गैया बेबो बिदै गैया दै एसे होनोसै सनाफोर ओरैनोबाबो आलुखौ एवग्रोखादों नालाय माबाखाबाय रुइखाबाय आलुआ आरो टमेट'आबो रुइबाय ओंख्रिया मोनसिगोन नै सनाफोर अर फिसा होनानै बासन पत्र सुखांजोब्बाय आं दै रानबानो मोनसिगोन आरो बांद्राय गेब्लेहोलाबो दै एसे फाइनालि मोनबाय सनाफोर ओंख्रिया फाइनालि मोनबाय सनाफोर ओंखामल' गाबनांसिगौ नै सनाफोर